थांनाय 22 तारिख मोनाबिलियाव माजबादावहाय जि सासे गरखा कमिउनिटिनि क्लास 9 आव फरायबाय थानाय हिन्जावसा गथ'खौ साबा व्यक्तिया रेप खालामनाय जि मोनसे घटना बेखौ लानानै जों खोब दुखु फोरमायदों। जों बे जाथायखौ जोङो कन्डेम खालामदों। बारे बारे बेबायदि जाथाय जाबाय थानायखौ जोङो रावबो निश्चय हयज' खालामा। जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो मालाबाबो जों हयज' खालामा आरो बेबायदि जाथायफोरा जाहाथे उननि समाव जाया बेनि थाखाय कठोर बेबस्था जोंनि प्रशासन फारसेनिफ्राय लानांगौ जों बेखौ डिमान्ड खालामदों। लोगोसेनो बेयावहाय जे बे भिक्टिम न'खरा जाहाथे न्यायखौ मोनो जों बिनि थाखाय प्रशासन आरो आसाम सरकारनिसिम जों डिमान्ड खालामदों। लोगोसेनो जोङो कन्डेम खालामगोन बे रेप केस जि जाथायखौनो लानानै दिनै जि न' सावलायनाय मोनसे आरोबाव गोदान मोनसे जाथाय सृष्टि जादों। बे जाथायखौबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै बा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो कन्डेम खालामदों। मानोना जोङो बे बिटिआर बाखिफ्रा साफ्रोमनिबो सेस्तानि गेजेरजों जोङो मोनसे गोजोनखौ गायसननायनि मोनसे लामायाव जों दिनै आरो जोंनि ओनसोलफोराव मोनसे गोजोन थासारि दिनै जों मोनफैदों। दा बेबायदि समाव जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो जुदि बेबायदि न' सावलायनाय जुदि घटनाफोरा जायोब्ला बियो जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे साइन नङा। खारन जों बारलांनाय समफोराव जों मोनदों नुबोदों जे बेबायदि फिसा फिसा मोनफा मोनफा जाथायनिफ्रायनो जोङो रावबो लुबैयै मालाबाबो सानफेरि बेबायदि गिदिर गिदिर जाथायफ्रा माने जानाय बेबायदि समफोरखौ जों बारबोदों। दा गतिके बेनिखायनो दा बेफोरबायदि जाथायफोरा जाहाथे जाया बिनि थाखाय साफ्रोमबो बिटिआर बाखिफ्रा बा जोंनि उदालगुरि बाखिनि साफ्रोमबो व्यक्तिफ्रा जाहाथे खामानि मावो जों बेखौ खावलायगोन। बयबो रायजो राजानिसिम जों खावलायगोन। दिनै जायफोरा माने दुसि बिथांमोनखौ जों मोनथिनो मोनदों जे पुलिसा बे साबा व्यक्तिखौ हमबाय आरो जुदि बे केसाव सोरबाफोर जुदि आरोबाव इनभल्भ थानाय व्यक्ति दङब्ला बेखौबो थाबैनो बिजिरनानै नायबिजिरनानै बिथांमोना जाहाथे हमगोन आरो बिथांमोननो माने कठोरनिफ्राय कठोर शास्तिखौ जाहाथे होयो। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेनो डिमान्ड थागोन जे भिक्टिम न'खरा बिथांमोना कम्पेनसेसन मोननांगौ। लोगोसे दायनिगिरि जाय साबा आरो बेयाव जेखिनियानो माने बे दायनिगिरि होननानै माने उननि समाव आरोबाव जाय सोरखौबाफोर जुदि मोनदेरोब्ला बिथांमोना जाहाथे फासिनि साजा मोनो। जाहाथे बे मोनसे एग्जाम्पल हिसाबै जाना थायो जे फैबाय थानाय समाव रावबो सोरबा सासे हिन्जावसा गथ'खौ बा सोरबाखौबा रेप खालामनो प्लानिं खालामजेननायनि सिगांनो जाहाथे 100 बार साननो गोनां जायो बेबायदि मोनसे एग्जाम्पल हिसाबै सेट खालामनानै गालाङो। नैबे जाथायनि गेजेरजों बे केसखौ बिजिरनायनि गेजेरजों जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय बेखौनो खावलायगोन। आरो लोगोसेनो फिन खनसेबाव जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिखौ माने लाखिनो थाखाय बयबो जाहाथे खामानि मावो जों बेखौनो खावलायगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो एसे गोथौयै नायदों दिनैनि जिखिनि जाथाय बेवहाय माबायदिहाय बेबायदि न' सावलायनाय जाखो बेफोर गासैखौ जों बिजिरनाय जागोन। जों नायदोङो आरो माबायदि मानसिफ्रा इनभल्भ जानानै दङ बेवहाय जानो हागौ बेवहाय सोरबा गुबुननिफ्राय फैनानै थार्ड पार्टिफोराबो जोंनि ओनसोलाव माने बेबायदि गुबुंले थासारिखौ सृष्टि खालामनो नाजानाय बेबायदिबो थानोबो हागौ। बेफोरखौ जों एसे नायबिजिरदों। खारन जोंनि ओनसोलाव सानफ्रोमबो बेबायदि सिगां समफोराव जों नुबोबाय सोरनिबा एसे उसुथुनि होनायाव सोरबा गुबुननि माने बेबायदि उसुथुनियावनो गोबां समफोराव गिलु बालु थासारि जोंनि बे ओनसोलफोराव जालांबाय। बेबायदि समफोरखौ जों बारबाय। दा बे हिसाबै दायो नैबे मोनसे गोजोन थासारि गायसननायनि थाखाय जोङो बयबो खामानि मावबाय थानाय समाव दा सोरबाया जोंनि गेजेराव बेबायदि फैनानै बेबायदि अखान्थि मोनसे परिबेस सृष्टि खालामफैनायखौ जों मालाबाबो माने हयज' खालामनाय नङा। दा बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानि मावगोन आरो निस्सय प्रशासनाबो बेबायदि माने मोनसे गाज्रि थासारिया जोंनि जायगायाव सृष्टि जानायनिफ्राय होबथानो थाखाय जिखिनि राहा लामा लानांगौ बिथांमोना लायो। आं बेखौनो खावलायगोन। जोबथारनायाव फिन खनसेबाव माने प्रशासन फारसेथिं माने जोंनिफ्राय बे खावलायनाया थागोन जाहाथे बै जायफोर माने दोषि बे दोषिफ्रा जाहाथे ओरैनो माने बारग'लाङा बिनि थाखाय कठोर शास्तिया जाहाथे माने गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बिथांमोना जाहाथे मोनो। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों हदायबो
जों मोनसे गणतान्त्रिक मोनसे पन्थानि गेजेरजों जों खामानि मावबोबाय थादों आरो बे हिसाबैनो प्रयोजन जायोब्ला बै भिक्टिम न'खरनि थाखाय बा भिक्टिमनि थाखाय मोनसे न्यायखौ नागिरना होनायाव जोङो गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों खामानि मावलांगोन आरो बयबो रायजो राजाखौबो खावलायगोन बेबायदि माने हिंसायारि आखुजों मालाबाबो जोङो न्यायखौबो मोननो हाया बेयो अकल जोंनियाव अनिस्थल'सो लाबोयो दा बिनि थाखाय गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजोंनो जोङो बै भिक्टिम न'खरनो जाहाथे न्यायखौ माने होनो हायो बिनि थाखाय बयबो जाहाथे खामानि मावो